प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों MCLA मोनमोन ब्रह्मआ। थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि समाव आइजो माहारिया मान सन्मान गैया नामा? आइजोफोरा बिटिआर सरकारनि समाव रैखाथि नङा नामा? बेफोरबायदि सोंथिनि बाथ्राखौ बुंदों BPFनि MCLA मोनमोन ब्रह्मआ। नंगौ, MCLA मोनमोन ब्रह्मनि खसाब गाननायखौ लानानै UPPLनि दैदेनगिरि बिजितगोरा बसुमतारिया गोख्रों रावजों बेले-बेजे बाथ्रा बुंदोंमोन। बेनि फिनजाथायावनो दिनै क'क्राझार सदर पुलिस थानायाव सौहैदों MCLA मोनमोन ब्रह्मआ। बबेखानि गावनि सायाव गाज्रि सोदोब बाहायग्रा देबोरगाव ब्लक UPPLनि आफादगिरि बिजितगोरा बसुमतारिनि हेंथायै पुलिस थानायाव केस थिसनबाय MCLA मोनमोन ब्रह्मआ। बिथाङा बुंदों UPPL दोलोआ आइजो माहारिनि सायाव अननाय, सिबिनाय आरो मान सन्मान गैया। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा सिगाङाव 75,000 रां होगोन होननानै खोथा होनायखौ मावफुङालासे आइजो माहारिखौ थगायदों होननानै गोख्रों अजद खालामदों MCLA मोनमोन ब्रह्मआ। মই UPPL দলৰ দেবৰগাঁও ব্লকৰ সভাপতি বুলি এখেতে উল্লেখ কৰিছে নিজেই, আৰু এই ব্যক্তিজন বিজিতগৰা বসুমতাৰী, এই ব্যক্তিজন মোৰ ওপৰত এটা অশালীন মন্তব্য আগবঢ়াইছে। মোৰ শালীনতা লগতে মোৰ গোটেই পৰিবাৰৰ মানসিকভাৱে টৰ্চাৰ কৰাৰ লেখীয়াকৈ বিভিন্ন অশালীন মন্তব্য আগবঢ়াইছে। এই ব্যক্তিৰ ওপৰত জোৰদাৰ কঠোৰতকৈ কঠোৰতম এটা দণ্ডনীয় এটা আইন প্ৰয়োগ কৰি পেলাই কৰিবৰ কাৰণে মই ইয়াতে FIR দিবলৈ আহিছোঁ এই ব্যক্তিৰ ওপৰত, যাতে ভৱিষ্যতে এই ব্যক্তিজন তথা UPPLৰ এই সদস্যসকলে অইন এটা মহিলাৰ ওপৰত বেয়া নজৰ আৰু অশালীন BTAD-বাসীৰ মহিলাসকলৰ ওপৰত অশালীন আৰু বেয়া নজৰেৰে যাতে এখেতসকলে মন্তব্য আগবঢ়াব নোৱাৰে, তাৰ কাৰণে মই আজি FIR কৰিবলৈ ইয়াতে আহিছোঁ, আৰু এই ব্যক্তিক অতি শীঘ্ৰে কাৰ্যত কৰি পেলাই কঠোৰ শাস্তি বিহিত কৰিব লাগে তাক মই অনুৰোধ জনাব আহিছোঁ। এইটোৱেই প্ৰমাণ কৰে যে UPPL দলৰ মহিলাৰ প্ৰতি কোনো এখেতসকলৰ সন্মান নাই। আজি বহুদিনৰ পৰাই মহিলাসকলৰ ওপৰত এখেতসকলে বিভিন্ন অশালীন মন্তব্য আগবঢ়াই আহিছে। মহিলাসকলৰ ওপৰত এখেতসকলে মহিলাসকলক লঞ্চিত কৰি আহিছে, ঠগ বঞ্চনা কৰি আহিছে, আৰু এইটোৱেই প্ৰমাণ কৰে যে মহিলাসকলৰ প্ৰতি এখেতসকলৰ UPPL দলৰ সন্মান নাই। হয়, ৰেজিষ্টাৰ কৰা হৈছে, FIR কৰা হৈছে। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।